खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 मार्च सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मावनो लानाय खामानिया मोनसेबो जाफुंनाय नङा, गाज्रि सान जागोन। बृष राशि। रांखावरि बिथिङाव मुलाम्फा गोनां सान जागोन, धोन दौलत आरजिना लानो हागोन। मिथुन राशि। नोंथाङा बायदि हाबा मावनो खाबु मोनगोन, गोजौ फारसे दावगालांनो हागोन। कर्कट राशि। जेरावबो ओंखारियानो गाहाम जागोन, गोबां जेंना जेंसि सोमजिनो हागौ। सिंह राशि। सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। कन्या राशि। सानैनि गेजेराव लोगोथिनि सोमोन्दोआ गोरा जागोन, रंजा खुसियै समखौ बारहोनो हागोन। तुला राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायना थानो हागोन, नखर संसाराव गोजोन फैगोन। वृश्चिक राशि। नोंथांनि जौगानायखौ सुथुरा मेगन सागोन, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। धनु राशि। गोजान लामा दावबायियानो गाहाम जागोन, हरखाब दुखु सहायनांनो हागौ। मकर राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव सोरनिबा थुलुंगानाय मोनगोन, दसे समबो जिरायथेरनो सम गैया जागोन। कुम्भ राशि। जिउनि थांखियाव सानै हयै आगान सुरनाया गाहाम जागोन, गोथौ हाखराव गोग्लैनांनो हागौ। मीन राशि। नांथाना थानाय जेंनाफोरा जोबस्रांनो हागौ, सुखु गोजोनै थानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। 2025-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुनगोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे यगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288, 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।